ओमफ्राय जेला दावराव दावसि जायो होनबा आं रागा जोंनानै केबोलखौ संनानै बुंदां आं आबसुसो सोर आंखौ मा खालामनो हानो आं बिदिखौ मानिया नोंसिनि सेंसनखौ जोंनो नाङा जोंहा महिलाया मान्थलि जोंनाव 100 खाङो जों बेजोंनो महिलाखौ जों डेभेलप खालामगोन थेवबो नोंसिनि सेंसनखौ जोंनो नांला दावराव दावसिखौ गामियाव दावराव दावसिखौ नोंसिनो सृष्टि खालामदों गामिनि अनलायनायखौ नोंसिनो बोखादों बे सेंसननि थाखायनो नङामोनबा जोंनि गामिया बिदि नङामोन होननानै ओमफ्राय बिदि होनना मा होनबाय बिसोरो एबारनियाव बिदि जाला एबारनियाव बिदि जाला देरहा होथारदोल' जों नोंसिनो भटखौ जों होआ आरो नोंसोरो जोंनि दावलिगुरि दिन्दाफारिनि भटखौ नाङा होनदों जों जिबनाव नोंसिनि भटखौ जोंनो नाङा होनायाव जों होआ नोंसोर जोंनाव फैनो नाङा बिदि होनना बुंनायाव बिसोरो मा होनखो दसे थांनानै आरो फैफिनाखै आरो बिसोर बुंबाय दे जाबाय सासेनि लेखाबो जायो होमबा नोंसोर गामिनि जाम्बा जाम्बिनि थाखाय नोंसोर राजा आरो गामिनि जाम्बा जाम्बिखौ नोंसोरो दुखु होयो मानो दुखु होनांगौ नोंसोर जों नोंसिनो भट होआ दाफै बेबायदि खोथाखौ बाहायदों आरो दाफै ओमफ्राय बे 1000 फैसा होफैनायखौहाय मारै होननानै जासिया ओरैबाय दसे थानानै बिसोर बाय हाब मानो बिदि बुंनांगौ मानांगौ नै प्रदिप दंमोनलाय बेखौथ' होनबायनो आंखौथ' होनखादों बिरलाया नोंखौ उकिल बादि नुयो नोंनि भटखौ नाङालाय जोंनो बेखौ बिदि होननाय जादों बेहाबो बिदि आं होननाय लोगो लोगो बेहाबो आं खाथि जिरायफैदेरबायमोन बेहाबो होनबाय ओमफ्राय दाना बिदि होननायाव बे मा जाखो दसे थानानै बिसोर दसे थाना हाब बिदि खालामनाङा गामिखौबो जाबाय ओमफ्राय बिसोर मा सानखो दसे थांबाय बिसोर आंबो आहाबो आलासि दं आरो रायलायनो समा गैया जाबाय आं ओमफ्राय बिदि होनबा बिसोर ससे थांखाबाय थांना मा जाहैखो गरि मथराव थांनाया आरो उनाव फैफिननानै दे उनाव फैफिनसिगोन 1000 लाखिदो नोंसिनि 1000खौ जोंनो नाङा होनदां दाना मेम्बार लाखिबाय थौ दोननो बेवर जानोसै बिदि हायाबा आंनो नाङाबो होनदां जों जाया आहा आलासि फैनांगौ होनना ब्लड आं फैबाय ओमफ्राय बेहा होनबायनो बेहा होनबाय दिनै जाला मालाबा सम लाना जा बिदिब्ला नोंसोर सरकार सोलायनायखौ लुबैयो ना बिदिब्ला नोंसोर सरकार सोलायनायखौ लुबैयो औ सरकार सोलायनायखौ लुबैयो नाङा होनदां नाङा ओमफ्राय नोंखौ आंखौ मा होनदों हाब मानो बिदि बुङोब्रा नोंलाय बुथारफैजागोन नोङो नोंसोर बबाव थैदों मा बुथारनानै आंबो आबसुसो होनदां नों बखौबो आं आबसुसो गोदो आं दे जोङो दाखालि जा सारखौ बुंखांबाय जोङो मिटिङाव बिरला सारखौ बुंखांबाय ओमफ्राय दा जोङो बे मिटिंफ्रावबो जों जाहा थादा ओंखारला आरो बिसोर लिंबाबो जों थांला दा बिसोर जोंखौ थगायनानै लांनानै बेबायदि बुंहरलाबायनाया एसे भुल जादों आरो बिसोरना आबसुनि मिटिङाव आरो बिसोरो होनदोंमोन सोरबाया आखस्था सोरबा आखस्था जा जोंथ' बेखौ मानिला दा न'खराबो आंना फिसा फिसौ मानिला आखस जायो ओमफ्राय जों दा ओंखायनो आङो डाइरेक्ट दिनैनो संगे बे रिपर्टखौ मोनबानो आं आखस जागोन होननानैनो दहाय मेम्बारा खोन्थानाय लोगो लोगोनो आं दा फैबाय आखस जानो आं जा बुंफ्लांबाय आरो बेनोसै आंनाव जोबजासेया